गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव खुलुमहरनाय जासिहरबाय। आङो दा मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों। दा भिडिअखौ आङो बिराद गोबावसैमोन होयैया, मास मोनसेनि बारबाय। दा बिदिबा नोंथांमोनहा नायलांबाय थादो, आं दिन्थिलांबाय थानोसै आरो भिडिअखौ। जों दा बबे जायगायाव दंफैयोलाय लोगोफोर नायदोलाय नायो। जोङो मोनसे जायगायाव दंफैयो। ओमफ्राय दा बैहाय माइ हादों आरो बेखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो होननानै फैबाय आङो। माबादि हायो नायलांसै। मेचिनजों हानाय आरो खाथियाव थांनानै देखायनो हाया आरो सेस्था खालामनि। नायलांबाय था नोंथांमोनहा ओमफ्राय आंनि भिडिअखौ। लोगोफोर माइ मेचिनजों माबानानै फैबाय लामाजोंसो। लोगोफोर माबादि माइखौ दिरुनो नायनोमोन आरो। आयौ बोरै थांनांगौ। हनै हनै बैथिं हाबनानै माबाबाबो नुगौमोन जोङो। नै दा माइया गबाय आरो दैयाव गासोमजोब्बाय आङो। लोगोफोर नुबायना माइया जा साइज माबाना होखायो मेचिनजों, माने गोदान जाहैदों आरो लागाव माखासे थांगौमोनहाय। हाब्रुजोब जायगाया, दै दंजोबो। टेक्न'लजिजों बानायनाय जाहैबाय बे मेचिना। हागासिनो माने मेचिनजों, ओमफ्राय माने लाबोबाय आरो ओरैखौ हाखांजोब्बाय। ओमफ्राय 12टानिफ्राय स्टार्ट खालामनानै बारा गैला आरो दा एसेल'सै। आं हरैसो थांसै। सान्दुंनि थाखाय नुवालै, मोदानजोबोसो। बरिया ओरैबायदि सान्दुं गानदों, अयथासार सान्दुंखा लोगोफोर। ओमफ्राय नै बैयावनो आरो दा मेचिनजों हानानै बरन फैबाय। मानिफ्राय लाबोदों? बेंगलरनिफ्राय लाबोदों होनदों खोमा मेचिनखौ। ओरै थांजाया, अयथासार सान्दुंखा, ओरैबायदि सान्दुं। माने हागासेयावहाय 20 मन हाबो जाहैदों आरोखि बे मेचिनाव। ओमफ्राय जेब्लाना बे माबायाव मेचिना बटिप जायो होमबाना माने गावनो मोनसे सिगनेल जानानै होयो जाहैदों। बे सिगनेल जाहैबाय माने बाहाय माबा फैबाय आरो लकअप फैबाय आरो। ओमफ्राय बोख्लायगासिनो दं दाबो। हाखांजोबनोसै, बारा बुरजा गैथारला, एसेल'थारसै। बयनिबो खख्लिं बिफांबो गायना दोनदों, जा मोजां थायखाबाय जोंहा बावनो। एखमबा एखमबा टाइम पास खालामफैयो लोगोफोर। खख्लिं बागान, ओमफ्राय नै माबा बागान, सिसु बागान दंलाजोबो। ओमफ्राय नै जोंना जे खालायलायबावदों ओरै फारसेथिं। नाबो सारनो मोनो नालाय, ना बाथोन जानो थाखाय सारनो थाखाय जे लाबोखादों आरो। नाखौ मोनमारदों आरो नाखौबो। नाया मोनमारदों लोगोफोर। नै मैथाजोंसो गोथाव जागोन दा बादियाव। मैथा गैला माथो, मानो दानफैजोबा? खानानै लांजागौमोन ना आङो एसे। ओमफ्राय नै लोगोफोर नैबाव मा लामदों, सेलेखा लाबोनानै लामना दोनफैबावदों आरो बाहाय। बायनाय ना मा होनदों बेखौ? गुमै बायनाय न'नि। ओमफ्राय संख्रि होआखै? संख्रि होनानै रुबा मोजां जायोनो, जानो गोथाव जायो। आं एसे लांनोसैसो। बायनाय ना मानाय सेलेखा फिथाइखौ लानानै थांसै आंबो एसे। माने संख्रि होनानै रुबाथ' बिराद गोथाव जायो नालाय। आरो दाना माखांबाय खोमाहाय, लखबखांबाय लोगोफोर। एबार मेचिना नै लांफिनसिगोन दा ओरैजाय। सान्दुंनि थाखायनो माबानो हायाखिसै। सान्दुं गोसाथारना, माने टाइमिंआ दा 3टा
आरो बाहाय फोथार बादि नालाय बिराद सान्दुं जायो आरो गथ' गथाय जि नायदों हनै ओमफ्राय आथिङा नोगोरखा जुद्दुफोराव बै माबा मोनसे थेंना मा होनोमोनलाय बेनि बादि बावसो खोमा हालेवनाय बादि जाखाजोब्बाय जायगाया हाब्रुजों गायफिननो हाबावसिगोन माइखौ हानो थांबावसिगोन आरो बे ओमफ्राय बे माइखौ एसे लामगोन आरो गाबोन लामनानै एसे ओरैबायदि साफा जाखायो जावखानाय जायो आरो हानाय लोगो लोगो माने बक्सआव माइआ रग' रग' थांखाजोबो बेबायदि आरो माइखौल' ओरैबायदि थबस्र' हास'नानै माइआ सिङाव बक्सआव हाबनानै थाहैजोबो आरो जा रग' रग' ओंखारखानोसै ओमफ्राय माइआ आं बेनिनो बिनुमिनि गामिनि हानानै ओरै गोजानाव गारनाङा जायगायाव हानानै माइ फोराननो थाखाय माबादों आरो नाराखौ हानानै एसे माने नैबे माइखौ फोराननांगौ नालाय एसे हाहोनानै फेन्ना होनोसै आरो गाबोन सान्दुङावहाय नै माबायदि जायो हाया एवखानाय बादि जाखाजोबबावबाय माने हाब्रु दै अखा गासिबावबो हानो हायै जाहैबाय आरो बे मेचिना ओमफ्राय नै माइआ थेंना मा होनो बिदिनो जाहैबाय ना साफा आलिनि सिनानो गैला खिन्थु आलिया गेब्रेजोब्बाय फुरा गायनो हाफिनबावसिगोन ओंखायनोसो कर्नाटकआव ओरैहाय केरेलाफ्राव गासिबो गायजोबो जिरायाना हाफ्रा बिदि मोनखाजोबनाय जाहैबाय नालाय नै मालाबानो मोनालायबाय आरो ओमफ्राय सानसेया दा जि मोजां जाखादों नै इदि ना जा साइज जादोंथ' बा जाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि नाराखौबो नैबाव ज' लखबनानै गालाङो आरो बयजोंबो मोनसे बोरैबा स' लखबनानै गालांजोबो माइ फिथाइल' हाबखायो फैगौ दे लोगोफोराव नै मेचिना खनसे हाखांनानै फैबावगौ आल्ला गोजौ गाहाय जाबोलायबावोहाय नुवाखै माबायदि गोजौ जादों एकदम थेंआनो थें फुरा थें सिस्टेम आरो गोजौ गाहाय जि मोजां नुहुरोना जा साइज जाखादों माने कर्नाटकनिफ्राय लाबोनाय मेचिन जाहैदों फुरा फायथार ओमफ्राय ओरै थांसै माने माइ लखबबावनोसै नालाय दा बेखौ एसे नायबावनानै थांसै माबायदि लखबो खाथियाव माने हानायखौथ' नोंथांमोना दिन्थिनो हायाखिसै माने माबाया दुब्लिया दाख्लै अखा हानानै दै जाजोबदोंना जों माने बेखौ माबानो हायाखिसै आरो आङो दुब्लियाव थाबायनो हायाखिसै दा लखब फैबावसिगोन आरो दा दिनै हाजोबगोन ना हाजोबाथाय बिसोरो गावस्राथ' बुंदों हागोन बेहाय बारा दै गैयाथ' नै बिथिंजायना ओमफ्राय नै माने माइयानो मोनसेबो थालांखाया आरो ओरैबायदि मोजां सिरिनानै थांखाजोबो बाक्सु सिङावहाय ओमफ्राय नै दा बे लखबसिगोन आरो नायदो नाय लोगोफोर माबायदि लखबो फुरा लखबबाय ज्राव ज्रावनो लखबगासिनो दं माइया माबायदि जायो आं नोंथांमोननो खाथियाव दिन्थिनो दे रग' माइ गोजा फैखायो हाब्रुजोबबाय लोगोफोर हाब्रुआवनो गोदोजोब्बाय खनबेसे जाखो बाय हो बाबुमोन हा सयबार जाबायना ओमफ्राय दिनै हागोन ना हाया बिदि हानाय नङा आरोखि ना हागोन ना हायाथाय बिसोर दिनै हाजोबगोन ओमफ्राय गारियाबो लाइट गैयानो कर्नाटकनिफ्राय फैनाय जाहैदों आरोखि बिसोरो ना बेखौ हानाय नङादां हाखौ मोनाखैना माइ लोगोफोर माइआ बांद्राय माबा जाया आरो साफा जाखायोना मोजांनो मोनालायखाबाय 6थासो जाहैगोनदां बिसोरो जानो 6था जाहैखासिगोनदां
जिखुनु दिनै फोजोबखागोन आरो बिसोर ना दिनै फोजोबखागोन होमबा जोंहाबो थांलायलायनोसै मालाबानो मोनाबाय दा 6टासोआव फोजोबो गावसोरहाबो जों दा थांसै फुंनि 12टानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन ओमफ्राय दा 6टायाव फोजोबदोंसै एबार लोगोफोर जोङो थांनोसै आरो ओंखारबाय ओमफ्राय माने जों माइ हानायखौ नायफैदोंमोन नालाय मेचिनजों माइ हानाय आरो माने मा होनो कर्नाटकनिफ्राय लाबोनाय जाहैदों आरो माने मेचिनजों हादों आरो कर्नाटकनिफ्राय लाबोनाय मेचिन दाबो नै हागासिनो दङ ओइनो बैयाव ओमफ्राय 12टानिफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन खोमा आरो दिनै ओमफ्राय दिनैनो फोजोबगोन जाहैदों नोंथांमोनहाबो सोरबा सोरबा बे मेचिन माइ हाग्राखौ लांनोबा कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आङो कन्टेक्टखौ बिनानै माबायाव स्क्रिनाव होनानै होगोन माने गोदान आरो बे फार्स्ट टाइम जाहैदों जोंनि माबायाव बड'लेण्डआव ओरैबादि गोदान जुगनि मा गोदान ओंखारोथाय दा बिदिबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय